You are welcome to back my JSP Advice 365 Facebook page and YouTube channel. आं नोंथांखौ आंनि JSP Advice 365 YouTube channel आरो Facebook page आव नोंथांखौ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। आं दिनैनि कन्टेन्टआव रिलेशनशिप आरो ब्रेकआप बे मोननै सोदोबखौ बेस खालामनानै सावरायनो नाजानाय जादों। बे मोननै सोदोबनि गेजेराव सामाजिकारि ओंथि हाबनानै दं आरो आथिखालनि समाव बाहायनाय रिलेशनशिप आरो ब्रेकआप सोमोन्दो थानाय आरो नागारनाय बे मोननै सोदोबखौ लानानै सिगांनि मोजां मोननाय आरो नेवसिगारनाय बे ओंथिजों बेसेबां फाराग दं बेनि सायाव बेस खालामनानै आं सावरायनो नाजानाय जादों। मोजां मोननाय सोदोबा आथिखालाव गोमालांनो हमबाय। मोनसे गोदान फोसाबनाय सोदोब दिहुनबाय, बेनो जाबाय रिलेशनशिप, इंराजि मोनसे सोदोब। जाय रिलेशनशिपनि ओंथिखौ जोङो मोननै गोरबो बिखाजों मोजां मोनलायनाय एबा अननाय आरो मोजां मोनलायनायाव सोमजिनाय गोथार लाभ ग्रसखौ थामहिनबा मोजां मोननायखौ बे रिलेशनशिप सोदोबनि गेजेरजों जों नागिरना मोननो थाङा। नाथाय आथिखालाव रिलेशनशिप सोदोबखौनो अननाय मोजां मोननायाव बाहायनाय मोनसे खोब ओंथि गोनां महरै मानसिफ्रा बाहायबाय थानायखौ जों नुनो मोनो। बेयो जाबाय फरेन कान्ट्रिनि वेस्टार्न कालचारजों गोरोबनाय मोनसे सोदोब। जाय कान्ट्रियाव रिलेशनशिपनि ओंथिखौ सोरखौबा मोजां मोननाय एबा अननायाव बाहाया। बे रिलेशनशिप सोदोबनि ओंथिखौ जों नायबिजिरना नायोब्ला जों मिथिनो हायोदि रिलेशनशिप सोदोबा सासे आइजोनि बा सासे गोरा बा हौवानि गोथार अननाय मोजां मोननायखौ थोंजोङै फोरमायनानै होजोबनो हाया। मानोना रिलेशनशिप सोदोबनि ओंथियानो जाबाय सोमोन्दो लाखिनाय, थामहिनबा देहायारि सोमोन्दो लाखिनायखौनो थोंजोङै बहाय बुंनो नाजानाय बादि नुनो मोनो। मानोना रिलेशनशिप सोदोबा सोरबा सासेजोंल' जाया, बियो खेबले खेबले जुनिया जेन्डारनि गेजेरजों बियो जालांबाय थायो। जायखौ जोंनि गोथार अननाय एबा मोजां मोननायजों बे सोदोबखौ जोङो बोजबनानै लानो जोंनि समाजारि जिउआव थामहिनबा जोंनि भारत हादराव बे सोदोबखौ आथिखालाव साफ्रोमबो मानसियानो बाहायसै। आरो बे रिलेशनशिप सोदोबखौ दाय गैयै खालामनो थाखाय मोनसे ब्रेकआप नागारनाय बे सोदोबखौ बाहायनो नाजानाय जादों। बे ब्रेकआप सोदोबनि ओंथिया नागारनाय, थामहिनबा थोंजोङै सोरजोंबा सोमोन्दो गारनाय एबा फाथैलाय बिसिनायखौ बावहाय थोंजोङै बुंनो नाजानाय बायदि नुयोब्लाबो माबा मोनसे दाय दन्दनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय बेखौ मोजां मोनलायनायनि बिथिङाव नागारलायनाय मोननै गोरबो बिखानि गोथार अननाया गिसिगानाय बे ओंथियावसो बाहायनायखौ जों नुनो मोनो। थिग बेबायदिनो रिलेशनशिप सोदोबा गोबां मानसिफोरजों सोमोन्दोआरि लाखिलांबाय थानायखौसो बुजियो। आरो बे रिलेशनशिप सोदोबा सामाजिक ओंथियाव बियो गोथार ओंथियाव गनायथाव होननानै रिलेशनशिप सोदोबा मोगथांफोराव बियो जोंनि समाजारि जिउआव गनायथि मोननाय सोदोब नङाब्लाबो आथिखालाव जोंनि गोरों गोरा मानसिफ्रा बे रिलेशनशिप सोदोबखौनो सोरबा सेंग्राखौ एबा सोरबा सिख्लाखौ मोजां मोननाय ओंथिखौनो फोरमायनो नाजायो। नाथाय रिलेशनशिप सोदोबा अराय गोदान सोमोन्दोआरि खालामलांबाय थानायखौनो बुजियो। इभेन आथिखालनि मुगायाव हाबा जानाय गोरा आरो आइजोनि गेजेरावबो माबा मोनसे अजद दिन्थिनानै सोरजोंबा सोमोन्दो लाखिलांबाय थानाय ओंथिखौबो नुनो मोनो। थामहिनबा जुलि जानायनि उनावबो आथिखालाव गोबां मानसियानो मेल एन्ड फेमेल मोननै आथोननि गेजेराव रिलेशनशिप लाखिलांनानै गावसोरनि जि सोमोन्दोआरि लाखिनायखौ जों नुनो मोनो। दा बिदिब्ला जों गोथौयै साननो नांगोन बे अननाय
अननाय थामहिनबा मोजां मोननाय बे सोदोबखौ रिलेशनशिप सोदोबा फोरमायजोबनो हाया मानोना गोदोनि बे मोजां मोननाय ओंथियाव मोननै गोरबोनि अननाय एबा फोथायलायनायखौ सोमजिनायखौ जों नुनो मोनोमोन नाथाय आथिखालाव बे रिलेशनशिप सोदोबाव बे मोजां मोननाय सोदोबखौ गोथौयै फोरमायजोबनो हानायनि लामा गैया बेनिखायनो आंनि लाभ ग्रथ जानाय आरो आथिखालनि लाभ ग्रथखौ रिलेशनशिप सोदोबावनो ट्रान्सफार खालामना जोंनि मानसिफ्रा बाहायनायखौ जों नुनो मोनो इभेन जोंनि भारत हादरल' नङा बुहुमनि दाब दाब जायगायावनो आथिखालाव बे रिलेशनशिप आरो ब्रेकआप सोदोबखौ मोननै बिथिंनिफ्राय नागारलायनायखौ फोरमायोब्लाबो बेखौ खोब इजि लेंगुवेजाव बाहायनाय बायदि नुनो मोनो दा आंनि बुंनो गोनां खोथाया बेनोदि आथिखालाव बे मोजां मोननाय सोदोबा गोमालांनानै रिलेशनशिपआव बाहा लाफैबाय आरो सोरखौबा नेवसिगारनायखौनो आथिखालाव सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाजों माबा मोनसे जाउनाव जुदि गोजान जालायनो लुबैब्ला बेखौ बर'आव फाथैलाय बिसिनाय एबा सोमोन्दो गारनाय ओंथियाव फोरमायो नाथाय आथिखालाव बे ब्रेकआप सोदोबखौ नागारथ'बाय नांला होननानै दाय गैयै बादि ओंथि बाहायनानै गुबुनजों फिन आरो अननाय मोजां मोननायाव गोजोमफिननाय ओंथिखौ फोरमायनाय बादिसो नुयो दा बेनिखायनो बे रिलेशनशिप आरो ब्रेकआप सोदोबा जोंनि समाजारि जिउआव बाहायजाथावना थोंजोङै नङा होननानै बुंनांगोन नाथाय थेवबो आथिखालनि गोदान जोलैफ्रा बे रिलेशनशिप सोदोबखौनो सोरखौबा मोजां मोननाय अननाय ओंथियाव फोरमायनो नाजायोब्लाबो बे रिलेशनशिप सोदोबजों मोननै मेल आरो फिमेलनि गोथार मोजां मोनलायनायखौ बावहाय फोरमायनायखौ जों नुनो मोना मानोना रिलेशनशिप सोदोबा सासेजोंल' अननाय मोजां मोननायखौल' होनायखौ फोरमाया बियो बां सानराय सुबुंजों सोमोन्दोआरि लाखिलांबाय थानाय थामहिनबा देहायारि सोमोन्दो लाखिनाय ओंथियावसो बेखौ बांसिन बाहायनाय बादि नुनो मोनो बेनिखायनो आथिखालनि समाजाव बे मोजां मोननाय होननाय सोदोबखौ आथिखालाव गोमालांनो हमबाय बेनिखायनो आथिखालाव दा रिलेशनशिप आरो ब्रेकआप सोदोबा बयनिबो सालाय बिजिआव फैगासिनो थानायखौ जों नुनो मोनो इभेन रिलेशनशिपनि बिथिङाव खालि सेंग्रा सिख्लानि गेजेरावल' रिलेशनशिप बा जायो बे नङा हाबा जानाय आरो हाबा जायै गोरायै आइजोफोरनि गेजेरावबो माबा मोनसे अजद दिन्थिलायनायनि जोहै गाव गावनि अननाय बा मोजां मोननायखौ बे रिलेशनशिप सोदोबजों बोनजाबफानानै गावसिनि सोमोन्दोआरि लानाय एबा दांगालायनायखौ जों बे सोदोबनि गेजेरजों नायबिजिरोब्ला जों नुनो मोनो दा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला दिनै आं रिलेशनशिप आरो ब्रेकआपनि बे फारागथि आथिखालनि समाजारि जिउआव बे बेसेबां बाहायजाथावना बेनि सायाव साफ्रोमबो जोंनि नायगिरिफ्रा बिजिरनो हागोन आरो नोंथांमोना बेनि सायाव माबाफोर बुंनो गोनां जायोबा कमेन्ट बक्सआव फैनानै आंनिसिम लिरहरनो हागोन जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोसे पेजखौबो फल' खालामना लाफा जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम अराय सहैनो हायो लोगोसेयाव नोंथांमोननि अराय गोग्गो देहा सावस्रिखौ अराय आनान गसाया बेबादिनो लाखिबाय थाथों बेखौ मिजिंथिनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय एसेनोसै खुलुमबाय जै बर'